खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म फेग्रा मुवानि बेरेखा सांग्रांथि मेल खुंदों गरेसल हालामनि बेलखना औगुरि आरो बालाबारि ओनसोलाव गरेसर दखरा एबसु आरो गरेसर गुदि बर' थुनलाइ गरेसर बियाब बाथौ बुथुम आरो गरेसर ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोननि दैदेननायाव फेग्रा मुवानि बेरेखायै सांग्रांथि मेल खुंदों तामुलपुर जिल्लानि गरेसर बेलखना औगुरि आरो बालाबारि ओनसोलाव थानाय गंफ्रोमबो गामियाव मोनाबिलि समाव ड्राग्स आरो जौ जुवा बायदिनि बेरेखायै सांग्रांथि मेल खुंबोगासिनो दं गुबैयै बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जादों आथिखालाव उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदिसिना फेग्रा ड्राग्स आरो जौ जुवा बायदिजों गफबनानै गावनि इयुन संसारखौ फोजोबस्रांना लानाय नुहुरनानै बेफोरखौ फोसावनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो लोगोसे बे हाबाफारियाव गरेसर ओनसोलनि गरेसर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानब चन्द्र बर' आरो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिचरन बसुमतारी गरेसर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि आयदा फोरोंगिरि लेबेन दैमारि उत्तर बेतना गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बरुवा कान्ता ब्रह्म फोरोंगिरि देबेन चन्द्र बर' फोरोंगिरि दिपेन बर' URDS फरायसालिमानि सामलायगिरि देरहासार नार्जारि उत्पल दैमारि थानेश्वर बर' गामि बोराय फैमाल नार्जारि गरेसर पुलिस थानानि गामि रैखाथि हान्जानि गाहाय नेहाथारि माधब बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लायो আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা गरेसर আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভা गरेसर প্ৰাইমাৰী আৰু गरेसर বাথৌ মহাসভা এই তিনিটা সংগঠনে লগ লাগি আজি 9 তাৰিখৰ পৰা 9 জুলাইৰ পৰা আজিলৈকে আমি সজাগতা সভা এই অঞ্চলত আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ কাৰণটো হ'ল এই অঞ্চলত ড্ৰাগছৰ যি প্ৰচলন এই প্ৰচলনটো নোহোৱা হৈছে বহুতখিনি মানে ঘটনা ঘটি গৈছে দুজন ড্ৰাগছ পেডলাৰ ইতিমধ্যে আমি ধৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ সেইবাবে আজি আমি এই অঞ্চলত যাতে ফিউচাৰত ড্ৰাগছৰ মানে যি সেৱন সেইটো যাতে নহয় সেইবাবে আজি আমি সজাগতা সভা অনুষ্ঠিত কৰিছোঁ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन